खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोरनानै आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों पीएम किसाननि बागैनो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नोंथांमोना पीएम किसाननि 24थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो जोंहा दासान्दि निउस मिडियायाव गोबां खौरां गोसारगासिनो दङ जे नैबे रक्षा बंधननि मुङाव रक्षा बंधना जोंहा आगष्टनि 28 तारिखखालि समफोर जोंहा जानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो रक्षा बंधननि मुङाव पीएम किसाननि मुलाम्फा मोनगोन नोंथांमोननिसिम 4000 फैसा हरनाय जागोन होननानैबो जोंहा दासान्दि गोबां खौरां बिजोङाव खौरां गोसारगासिनो दङ दा बियो नंगुबै रादाब नंगौना नङा दा नोंथांमोना 4000 फैसा मोननो हामारगोन ना हामारा रक्षा बंधन खालि आगष्टनि 28 तारिखखालि दा बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो फार्मार आइडि रेजिस्ट्रेसन खालामनाय एबा फार्मार आइडि खालामनायनि बागैबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों इक्वाइसि खालामनाय लेन्ड सिडिं खालामनाय बायदिनि बागैबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासैबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे समफोर आगष्टनि 28 तारिखखालि जोंहा रक्षा बंधन नालाय दा बे रक्षा बंधनखौ लोब्बा लाखिनानै एबा रक्षा बंधननि मुङाव आबादारि नोंथांमोननिसिम एबा पीएम किसाननि मुलाम्फा मोनगोन नोंथांमोननिसिम 4000 फैसा हरनाय जागोन होननानै जोंहा खौरां बिजोङाव गोसारगासिनो दङ दा बेयो नंगुबै नंगौना नङा दा बे जोंहा खौराङा नंगुबै नङा दै बेयो जोंहा फेक निउससो दा बेयो जोबोद जोंहा बे खौरां बिजोङाव गोसारलाबाय थानाय जादोंमोन आरो 4000 नोंथांमोननिसिम सोना हरनाय जासिगोन होननानै आगष्टनि 28 तारिखखालि नाथायबा बे जोंहा खौराङा फेकसो बेखौ जोंहा सरकारानो भेरिफाइ खालामना नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोननिसिम बेबादि 4000 फैसा सोना हरनाय जानाय नङा आगष्टनि 28 तारिखखालि रक्षा बंधननि मुङाव दा बेखौ बयबो नोंथांमोना गिबियावनो मिथिना लाग्रोदो जोंहा बेबादि सरकारा जेबो एनाउन्समेन्ट नोंथांमोननिसिम खालामना होनाय जायाखै जुदि रक्षा बंधन खालि नोंथांमोननिसिम पीएम किसाननि फैसाखौ सोना हरगौमोनबा जोंहा दिनैसिमहालागैथ' बेखौ एनाउन्समेन्ट खालामना होसिगौमोन मदि सरकारा दा सोना हरखाया बे फेक निउसखासो आरो सरकाराबो दायो बेखौ जोंहा भेरिफाइ खालामखाबाय दा बेथ' जाहैबाय नंखाय निउसआ दा बेनिफ्राय पीएम किसाननि 24थि किस्तिनि फैसाखौलाय नोंथांमोना माब्ला मोननो हागोन खौरां बिजोङाव बायदि रोखोमनि जोंहा डेट ओंखारबाय थायो दा बेखौथ' बुंनानै जेबो लाब गैया नङा होमबा खौरां बिजोङाव बेखौबो होनाय जादों सेप्तेम्बरनि जोबथा सप्तायाव नोंथांमोननिसिम 24थि किस्तिनि 2000 फैसाखौ सोना हरनाय जागोन बायदि होननानै जोङो बेबायदि निउसखौ मोननो हानाय जादों नाथायबा बेफोर बांसिन निउसफ्रा मालाबा नंगुबैबो जायो जेनेबा जायोबो आरो मालाबा जायाबो दा जेखियानो जामोन आं बेखौबो खोन्थाहरनाय जाबाय जे जेबो डेट फैनाय जायाखै पीएम किसाननि 24थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन सेप्तेम्बरनि जोबथा सप्तायाव मोनगोन ना मागोन बिनि जेबो डेट ओंखारनाय फैयाखै नाथायबा सिगांनि पेटार्नफोरखौ नायोबा थांनाय बोसोरफोरनि पेटार्नफोरखौ नायोबा नोंथांमोना मास मोनब्रैजोंनो मोननांगौ नङा होमबा पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ 2000 फैसाखौ दा बेनिखायनो बे पेटार्नखौ नायोबा मास मोनब्रैया जोंहा नैबे अक्ट'बरावसो जागोन दा बेनिखायनो अक्ट'बर मासावसो नोंथांमोना मोननो हागोन सिगां बोसोरफ्रावबो जोंहा नैबे पीएम किसाननि किस्तिनि 2000 फैसाखौ अक्ट'बर मासावनो सोना होनाय जादोंमोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जायो नोंथांमोना पीएम किसाननि 24थि किस्तिनि 2000 फैसाखौ अक्ट'बरनि 15 तारिखनि बिथोराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय सिगां बोसोरफ्रावथ' नोंथांमोना अक्ट'बरनि गिबि सप्तायावनो मोननो हादोंमोन अक्ट'बरनि नोंथांमोना 10 तारिखनि बिथोरावनो मोननो हादोंमोन नाथायबा अब्लाबो आं बाफार डेट नोंथांमोननिसिम होखानाय जाबाय आरो नोंथांमोना नैबे पीएम किसाननि 24थि किस्तिनि 2000 फैसाखौ अक्ट'बरनि 15 तारिखनि बिथोराव 1 तारिखनिफ्राय लानानै अक्ट'बरनि 15 तारिखनि बिथोराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन जेबो जोंहा अफिसियेलि डेटआथ' ओंखारना फैनाय जाथ'वाखै दा बेथ' जाहैबाय पीएम किसाननि 24थि किस्तिनि 2000 फैसानि आपडेटआ दा बिनिफ्राय नैबे इक्वाइसि जायफोर नोंथांमोना इक्वाइसि होनाया बोसोरसे जाबायबा नोंथांमोना गोख्रैनो इक्वाइसिखौ होनानै ला अब्लासो नोंथांमोना नैबे 2000 फैसाखौ अक्ट'बर मासाव मोननो हागोन नङाबा नोंथांमोना फुजा सिजननि समावबो 2000 फैसाखौ मोननो हानाय नङा नैबे 2000 फैसाखौ मोननो थाखाय जायफोर नोंथांमोननि केवाइसि होनाया बोसोरसे जाबायबा नोंथांमोना गोख्रैनो केवाइसिखौ होनानै लाबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना 2000 फैसाखौ मोननो हागोन केवाइसिखौ बोसोरफायाव नोंथांमोना खेबसे होनांगौ जायो
दा बेनिफ्राय गोबांयानो इनएक्टिभ जानानै दं इनएलिजिबिलिटि जानानै दङ दा बेफोर खामानिखौ नोंथांमोना गावबागावनि डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थांनानै बेखौ मावनानै लाहैबानो जाबाय मोनफा मोनफा डिस्ट्रिक्टआव जोंहा मोनसे एग्रिकालचार अफिस थायो दा बेवहाय नोंथांमोना थांनानै बेखौ मावनानै लाहैबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना पिएम किसाननि जा किस्तिनि फैसा थाबथानानै दङ आरो जा नोंथांमोना इयुनाव मोनगोन दा बेखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे बिदिंखौ खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिफ्राय नैबे फार्मार आइडि खालामनाय दा बेथ' जोंहा सोलिगासिनो दङ जायफोर नोंथांमोना फार्मार आइडि खालामना लायाखैबा गोख्रैनो नोंथांमोना खालामना लालायबानो जाबाय आरो जायफोर नोंथांमोना दायो पिएम किसाननि थाखाय एप्लाइ खालामनो होननानै दङबा एबा एप्लाइ खालामनो नागिरदोंबा नोंथांमोना दाबो एप्लाइ खालामनो हायो बेबादि नङा जे नोंथांमोना पिएम किसाननि थाखाय दायो एप्लाइखौ खालामनो हाला बेबादि नोंथांमोना साननो नाङा जोंहा एप्लाइ खालामनाया सोलिबायनो थायो बे जाबायानो थायो बे जोंहा बन्द जाया नोंथांमोना जायफोर एलिजिबोल नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो दाबो हायो नाथायबा एप्लाइ खालामनायनि सिगांनो नोंथांमोना गासैबो मा खालामनो नांगोन फार्मार आइडिखौ गिबियावनो बानायना लाग्रोनो नांगोन बिनि उनावसो नोंथांमोना पिएम किसाननि थाखाय एप्लाइखौ खालामनो दायो हायोसै बेखौ जोंहा कम्पालसरि एबा मेन्डेटरि खालामना होनाय जाबाय जे फार्मार आइडि गैयाबा नोंथाङा दायो पिएम किसाननि थाखाय एप्लाइखौनो खालामनो हाला बेबादि जोंहा दायो खालामना होनाय जाबाय दा बेनिखायनो बयबो जायफोर एप्लाइ खालामनो सानदों गिबियावनो फार्मार आइडिखौ खालामना लाग्रोदो अनलाइन नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै बानायना लाहैबानो जाबाय दा बिनि उनावसो पिएम किसाननि थाखायबो नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टारनि थ्रुयैनो अनलाइन एप्लाइखौ खालामबानो जाबाय बिनि उनाव अनलाइन एप्लाइ खालामखांनायनि उनाव गावबागावनि डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव हानि डकुमेन्टस आधार कार्ड बेंक पासबुक हानि डकुमेन्टस होननानै बुंनो थाङोबा हानि पाट्टा लेन्ड हल्डिंबाबो जायो खाजोना रसिद बेखौ नोंथांमोना लानानै थांबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना नैबे पिएम किसाननि फैसाखौ मोननो हानाय जागोन दा बेबो आरो मोनसे बाथ्राया नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक थानाय जानांगोन पिएम किसाननि फैसाखौ नोंथांमोना मोनबाय थानो थाखाय दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोननिया दायो माने पिएम किसाननि फैसा हाबखाबायानो थायो जेबो प्रब्लेम गैया मोनबायानो थायो दा नोंथांमोना फार्मार आइडिखौ खालामनो नांगोन ना नाङा दा नोंथांमोननिसिम कम्पालसरिथ' खालामना होनाय जायाखै दिनैसिमाव नाथायबा आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरखायो बे फार्मार आइडि खालामनाया गासिबो आबादारिफोर नोंथांमोनानो खालामनो नांगौ बेहाय पिएम किसाननि मुलाम्फा मोननाय मोनैजों जेबो खोथा गैया नोंथांमोना गासिबो फार्मार आइडिखौ खालामनो नांगौ मानो होनोबा फार्मार आइडिखौ नोंथांमोना खालामना लाबासो इयुनाव जेसांखिनि सरकारनि स्किमफोरनि मुलाम्फा नोंथांमोना मोननांगौ बेखौ नोंथांमोना मोननो हागोन उनाव नोंथांमोना इउरिया बायनांगौ जायोबाबो एबा माबा एग्रिकालचारनि माबाफोर नोंथांमोना बुस्थु बायनांगौ जायोबाबो फार्मार आइडि नोंथांमोना देखायनानैसो बेखौ बायनो हागोन हासार बायदिसिनायानो जा माबा मोनसे जिनिस स्किमफोरनियानो जा बायदियानो जाया मानो सरकारा नोंथांमोननिसिम बेखौ बुंदों आरो उनाव फार्मार आइडि गोनां नोंथांमोनखौ माने फार्मार आइडि देखायबासो नोंथांमोननिसिम माने माबाखौ इउरियानो जा बायदि बुस्थुआनो जा नोंथांमोननिसिम बेखौ होनाय जागोन जाहैबाय दा बेनिखायनो बेफोरखौ नोजोर बोनानै नोंथांमोना दानो माने फार्मार आइडिखौ खालामना लाखालायोबा मोजां जागोन आं बेखौ सानो ओरैनोथ' बुंनो थाङोबा जोंनि नैबे आसामाव दायो गोबां आबादारिफ्रानो फार्मार आइडि खालामगासिनो दङ जोंहा सरकाराबो बिनि बागैनो माने गोबां जोंहा केम्पेनिं बायदिसिना खालामगासिनो दङ गोबां दाब दाब जायगायाव केम्प बेबादि खालामनानै फार्मार आइडिखौ जोंहा खालामना होनाय जादों दा बेफोरखौ नोंथांमोना खाबु लानानै फार्मार आइडिखौ खालामना लाखायोबा मोजां जागोन आं बेखौ सानो दै नोंथांमोननि थाखायनो मोजां आरो फार्मार आइडि खालामनाय लोगो लोगोनो जा नोंथाङा बबे मोनसे स्किमनि थाखाय एलिजिबोल जायो नोङो माने मुलाम्फाखौ मोननो हागोन दा बेखौ निस्सय नोंथांमोना बुजिना मोननो हाबाय जानो हागौ दा बिनि उनाव आं नोंथांमोननिसिम दा एसे उनाव आरो नैबे मुख्यमन्त्रि कृषि साजिलु योजना जाय स्किमनि जे नोंथांमोननिसिम आसाम सरकारा नैबे पिएम किसाननि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोननिसिम 11,000 बोसोरसेयाव फैसा होनायनि बाथ्रा बुंदोंमोन दा बे स्किमनि बागै आं नोंथांमोननिसिम आपडेट हरगोन दा बेनिखायनो गासैबो चेनेलाव आपडेट थाबाय था आरो चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन नैबे पिएम किसाननि आपडेटआ गोबां जोंहा बायदि रोखोमनि खौरां ओंखारबाय थायो खौरां बिजोङावथ' 4,000 फैसा सोना होगोन बेथ' माने नंखायथार निउसआ नोंथांमोना बेखौ फोथायनो नाङा नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरबाय थानाय जादोंमोन नंगौना नङा बिनि बागै भिडिअ बानायना खोन्थाहरनायखाय आं बे भिडिअखौ लाबोना खोन्थाना हरनाय जाबाय नोंथांमोना अक्ट'बर मासावसो पिएम किसाननि 24थि किस्तिनि 2,000 फैसाखौ मोननो हानाय जागोन दानिया नोंथांमोना गासिबो भिडिअखौ मुक्सआव कमेन्ट खालामना माबाफोर सोंनांगौ दङबा सोंहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामना होलायदो जाहाथे नैबे माखासे आपडेटखौ मिथिना मोननो हायो बयबो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों